जाखाबाय सिनायो मोजां नायनायसाय प्रमद बर' आं जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन बे आंनि एबसुनि लेङाइ आफादगिरिमोन बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया BPFनि रबिराम नार्जारी सार MLAनि न'खराव दिनैनि दिनाव जोङो UPPL हान्जानि अर्थात बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ नुजानायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार आरो सानैसो बेफोरबायदिनो बिबानाव थानाय मानिजाथाव बिथां सारमोनबो दिनैनि दिनाव प्रमद बर' सारजों थांफानानै बा थांनानै रबिराम नार्जारी सारनि न'खराव ज'यै जिरायलायनानै जों ओंखाम बोथिसे जालायनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे मानि खारनाव बेफोरबायदि ज' लोगो हमलायनाय ओंखाम बोथिसे जालायदों आरो लोगोसे एबसुनि आफादगिरि जि समाव आङो एबसुनि आफादगिरिमोन अब्लानि समाव प्रमद बर'आ लेङाइ आफादगिरिमोन होननानै दिनैनि दिनाव रबिराम नार्जारी सारा जोंहा सासे बैसो जानाय बा मुखियाल आयंनो फोरमायनानै होदों लोगोसे दिपेन बर' सारमोनखौबो सिनायथि होदों दा बिनि उनाव जोङो सेकेन्ड एन्ट्रआव नुनो मोन्दों जे बिश्वजित दैमारिया सासे सिस्टेमखौ मानिग्रा मानसि नंखाया होननानै बिटिआरनिनो डिपुटि चिफ जायखौ बुङो जों गबिन्द बसुमतारी सार बिथाङा दिनैनि दिनाव आसाम आयेन आफादनि अर्थात BJPनि स्पिकार बिश्वजित दैमारी सारखौ कन्ट्रभार्सि खालामदों अर्थात काउन्टार होफिनदों दा नोंथांमोन मानि खारनाव बेफोरबायदि जादों नोंथांमोना दिनै भिडिअखौ फुल जोबजासिम नायनानै ला आरो अब्लाना नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि बुजिनानै लानो हागोन आरो जोबनायनि उनाव नोंथांमोना सोर मा बुजिदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट फोरमायहरनो दाबाव दा सिगांनि इन्ट्र'आ बेनो जे जिथुनाखि बिटिआरनि CM प्रमद बर' सार अर्थात एबसुनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सार लोगोसे बिबानाव थानाय सारमोन बिथांमोना दिनैनि दिनाव रबिराम नार्जारी सारनि न'खराव अर्थात BPFनि सासे MLAनि न'खराव मानि खारनाव लोगो हमलायनानै गंसे टेबोलावनो बा गंसे डाइनिंआवनो जिरायलायनानै बिथांमोना ओंखाम जालायलायखो मोखां नायलाय नङा होमबा दा बे जोबोर मोजांनि बाथ्रा आरो बाख्नायथाव आं सानो बेफोरबायदिनो बिथांमोना अराय सम लोगो हमलायबाय थानानै मोजां गाज्रि दुखु दाहा बाथ्राफोरखौ माबोरैबा एरिया ओनसोल बा पाब्लिकफोरनि थाखाय डेभेलपमेन्ट खालामनानै होनो हागोन माबोरैबा बर' हारिखौ जौगाखांहोनो हागोन नै बिनि सायाव बिथांमोना अराय सम सिन्था सरसा खालामनानै जिरायलायनायनि गेजेरजों दुखु सुखु मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ शेयार खालामलायबाय थायोबा बा सावरायलायबाय थायोबा निस्सय सानसे समाव बर' हारिया अराय सम जौगागोन होननानैसो आं सानो दा बिथांमोना मानि खारनाव लोगो हमलायदों होनना बुङोब्ला जिथुनाखि रबिराम नार्जारी सार अर्थात BPFनि MLA बिथांनि न'खराव दाख्लैबावैसो नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनखादों जोंहा रबिराम नार्जारी सारनि मादार अर्थात रबिराम नार्जारी सारनि बा MLA सारनि बिमाया रुंसारि जानायनि सार दंमोन आरोना माने भस नै बेवहाय इनभाइट खालामदों जानांगौ जोंहा रबिराम नार्जारी सारानो बिटिआरनि CM प्रमद बर' सार आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांमोनखौ दा बयबो ज'यैनो लोगो हमलायनायनि गेजेरजों मिनि खुसि बिथांमोना गंसे डाइनिंआवनो ज'यै मोखां नायलाय जिरायनायनि गेजेरजों ओंखाम बोथिसे बा ओंखाम खबसे जालायलायदों दा आं बेखौ जोबोर गोजोननाय मोन्दों मानो होनना बुङोब्ला बेवहाय नोंबो रावबो BPF नङा नोंबो रावबो UPPL नङा सोरबाया APB नङा सोरबाया माबा BJP कंग्रेस गैया मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै सोरबा सासे BPF हान्जायाव थानाय मैखोम MLA बिथांनि मादारा रुंसारि जानाय समाव जोङो बिथाङा BPFनिसो बा बिथाङा UPPLनिसो होनना जों बासिलायनो मोना नङा होमबा दा थिग बैफोरबायदिनो जोङो अराय सम खौसे जानायनि गेजेरजों बैफोरबायदिनो बा खौसे दाजा नोंथांमोना ज' गुबुन गुबुन पलिटिक्सआवनो थाथों बेफोरबायदिनो गेजेर सम लोगो हमलायनायनि गेजेरजों मोजां गाज्रि दुखु दाहाफोरखौ सावरायलायबाय थायोबा जाहाथे पाब्लिकफ्राबो मोजां मोनो पाब्लिकफ्राबो गोसोआ गोग्गाखांनाय फैयो आरो पाब्लिकफोरनि गोसो गोरबोआव रंजाखांनाय फैयो बिथांमोना बेफोरबायदिब्ला जोंनि बर' हारिया खुनु बेलायाव बा खुनु प्रयजननि गेजेरजों मालाबाबो जोङो गुबुन हारिनि आथिं सिङाव थानांगौनि गोनांथि गैया आरो गादब जानांगौनि गोनांथि गैया होननानै बयबाबो सानो आरो नुहुरो दा आंनि बुंनांगौआ बेनो नोंथांमोना दा फुल भिडिअखौ नायनानै लादो आरो सोर मा बुजिनो हाखो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो जोंहा सिगाङाव नेक्स्ट इन्ट्र'आव होनाय बायदि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा जोंहा आसाम आयेन आफादनि अर्थात BJPनि स्पिकार बिश्वजित दैमारी सारनि सायाव मानो काउन्टार होदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लायोबा निश्चय बुजि मोनगोन आरो लोगोसे बिश्वजित दैमारीया मा बाथ्रा बुङामोन बिनि उनाव जोंहा गबिन्द बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बेखौबो फारि फारि फारसेनिफ्राय नायनानै लायोबा निश्चय बुजि मोनगोन आरो लोगोसे जोंहा फार्स्टनि इन्ट्र' होनाय बायदि रबिराम नार्जारी सारमोनहा लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर' सारमोन एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारमोन बिथांमोना बे रुंसारि सानखौ फालिनायखौनो होननाङो जों मोनसे खोथा बुंनो थाङोब्ला दै सारदखौबो नङा होमबा बिथांजोनि बा बे आयं बुरिनि आत्माखौ जाहाथे गोजोन थाहैनो हाथों बिनि थाखाय बयबाबो इसोरनाव आर'ज गाबनायनि गेजेरजों बोथिसे ओंखाम मोखां नायलाय जालायनायनि गेजेरजों माबाफोर मोजां गाज्रि बाथ्राफोर सावरायलायदों नामा नोंथांमोना नैबेखौबो नायनानै लायोबा निश्चय बुजिनानै मोनगोन आरोना
दासो जाखाबाय सिनायो नोङो मोजां नायनायसाय प्रमद बर' आं जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन बे आंनि एबसुनि लेङाइ आफादगिरिमोन दा बिटिसिनि बियो चिफ प्रमद बर' मोजां नायनानै ला मोजां नायखादो गोदो आं एबसुनि आफादगिरिबा बिसोरो इउनिभार्सिटि एबसुनि लिडारमोन ओमफ्राय दा सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि बे माने रौतानि उदालगुरि ओमफ्राय नैबे जाबाय खाथिराम बर' बेबो आंनि एबसुनि आगोलनि गासिबो माने लिडार एलगे गोदो जों ज' मावबा ओमफ्राय बिटिसिनि दानि स्पिकार खाथिराम बर' बाक्सा बागानपारा औ ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा बिथाङा रोंगोरा नार्जारि होनना बुङो रायजो सभानि एमपि बियो आं जेला एबसुनि आफादगिरिमोन बेयो आंनि जेनेरेल सेक्रेटारि लोगोमोन दा एमपि जाबाय मोजाङै दं खोनायोना बोर देहानि मोजां नालाय बिदिनोसै बोरायबाय नालाय gila haruna gila ini sampai बिश्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो थांनाय 17 बोसोर BPF नि जि सासन बेहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन मा सिस्टेम दं बेनि माखौनो बिथा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेराव होआ जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेराव जों गरसेबो बाहायाखै जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों बेनिखायनो बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया बिथाङा कुनु दिन सिस्टेम मानिया सिस्टेम बुजिया आरो बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियाखै जानला मानला कमेन्ट होदों बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया कारण बिथांमोना कुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिआव बिजेपिआ फैयोब्लासो खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै बिथाङा दा बिजेपिआ बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों दा आसामनि रायजोफ्रा सेटिसफाइड मोनदों ना मोनाखै बेखौ रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिआ सासन खालामबाय
बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजोफोरा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया खिन्थु रायजोफोर सोंबासो मिथिगोन बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिआ फैयोबासो हरसेनि भितरावनो आलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना कारण बिजेपिनि दैदेनगिरिफोराबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोर जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो बिस्वजित देबनि बाथ्राया जेबो मुल्य गैया जों बेसेन दं होननो सानो खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया सिस्टेमखौनो बुजियो सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कल बुजिया बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मोनला बखिलायबाय थायो बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्त' होआखै खेर खेरायाखैबो जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन बिथाङा मा बखिबाय थायो बखिलांबाय थाथों